थैबाय नै बेथ' थैखाबाय दायुआ ओइ गैला बे लावबाय खेबसेनो हमदोलै ओंखाम जाखाखै सोलाबलाबखा हेल' लोगोफोर दिनै 15 आगस्ट भारत उदांस्रि सान बे भारत उदांस्रि सानखौ लोब्बा लानानै जोंनि लाइमोनफ्रा उदाङै बेरायबायनाय बाइक साखावबायनाय लोंलुंहैनाय दुगैहैनाय गुबुन जायगायाव दावबायहैनाय बायदि बायदिखौ जोङो नुनो मोनो बेजों लोगोसे माखासे सोरनिबा लाइफआव गाज्रि जाब्रबथायफ्राबो जायो बेखौ लोब्बा लानानैनो जाहाथे जोंनि 4 नम्बर उदालगुरियाव बेफोरबायदि जाब्रबथाय जाया आरो लेथ्रा फेथ्रा गुबुन जायगायाव थाङा बेखौ नोजोर होनानै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा माने 15 आगस्टआवहाय मोनसे फुल प्रग्राम खालामनाय जायो गामियाव बेयाव जानाय लोंनाय गेलेनाय बायदि बायदि जोंहाय माने बे 15 आगस्टआव ओरैबायदि कालारफुल जायो आरो दा बेबायदिनो दिनैहायबो आङो माखासे खेलाफोरखौ नोंथांमोन देखायनो गोसो जादों दा नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय नुलांबाय थागोन मा खेला सोलिगासिनो दङ बा मा खेला होयो बेयाव बोराय बेन्थ जोहोलाव सिख्ला युथ गासैबो माने बेयाव बाहागो लानांगौ आरो बाहागो लायो आरो बेबायदि प्रग्रामा सोलियो दा नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो आरो सोरनिसिनि गामिफ्राव बेफोरबायदि खेलाफोरखौ लानाय जायो बा खेला होयो नोंथांमोना खोन्थाहरदो बिदिब्ला थुदो आंनि भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नायनानै भिडिअ नायगिरि बिथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाबाय मानोना भइस अभार खालामनांबाय खाथियाव बक्स दामा दोनदों दा बेकग्राउन्डआव कपिराइट फैनो हागौनि थाखायहाय भइस अभार खालामनांगौ जोंना गेलेगिरि बिथांमोना मेंस्रोलायथिबाय बिराद गरम ना बा प्राइज मोनगोननि आसा खालामनानै ओरैबायदि गोसो होनानै गेलेदों सियार खेला आरोखि गासैबो गेलेगिरिफोरनि गोसोआव मोनसेल' साननाय आंनो मोनखागोन आंनो देरहागोन आंनो मोनगोन आंनो देरहागोन नाथाय नायनि हौवासाफोरनि बे खेला खिन्थु खाथ्रा दे मेगन खाथेनाय जे बे मेगन खाथेनायखौहाय बुस्लि बायदि थांनानै बुहैनो हाबाय बे मानसिया डेन्जार जाबाय आरोखि दा फिदिंस्रोलायबावथिखायो आरोखि नै फिट मोनथामसो बिनिफ्राय आन्दायखाबाय दा बिनिफ्राय थखनखौ होनानै होबाय माने थांनो हाबावगोन बियो बुहैनो हाबावगोन जै देरहाबाय 500 बुनाय लोगो लोगो 500 मोनगोन आरोखि सासेयावहाय 500 नै नायनि हागोन ना हाया ओइ मानसिया एसे दस्रा नामालै बेलाय नै बिनि आल्ट्रासो नै आल्ट्रा बेना नै बेसे देन्जार जानोसै माथो एसे खर्स मोननाय मानसिलै बियो होबाय होदो लागाव दा सियार खेलायाव फैयो नै 3 4ल'सै सासे गायोबानो फार्स्ट सेकेन्ड थार्ड मोननायसै माने सेस बिथाङा फार्स्ट सेकेन्ड थार्ड जाबाय आरो बिनि गेजेराव होबावगोन सोर फार्स्ट थाङो नायनोसै ग्लुबल' मोनलायगासिनो खोमा गोसोआवनो जिरायग्रोबावबायमोन आरोखि मोखां गोसोम जौलावबावब्रा माने सेसखा बे आइजोफोरनि मेगन खाथेनाय खेला नायदो नैबे गिथा खाथेग्रोबाय गिदिंहोबाय फिदिंबाय ओमफ्राय खोनथाम फिदिंनानै थखन होनानैसो थखन होबाय नायदो गथ'फ्रा खाथियाव बिदिनो गथ' गथाय गोलैख्लां होस्रांदों बुदो नै गैया गेले नैबे जोबथा खेला बे काबादि खेला साफारा खोलाफारा बे गामियावनो साफारा खोलाफारा माने बादिलाय ओरैनो सा ओरैनो खोला ओमफ्राय नायनोसै माबोरै जायो सोर देरहायो सोर जेनो बे जोबथा खेला आरोखि बिदिब्ला नायदो माथो साइसखौनो काबादि गेलेफिनैसो नुजोबखांलाय मा सिनखौबो बा एक्सेलेन्टलै बे गोदो
सि मोनबाय बे गोदो स्कुलाव मेडेल मोनग्रासो नों खाबादि गेलेनो गेलेया गेलेया मानो गेलेया नों खाबादि गेलेनो गेलेया गेलेनो रोंना रोङा नोंलाय खाबादिखौ हा नों नाथुर दिनाय दा नों दिहुला दा खेबथार एकदमबारे एसे साबसिन थैबाय थैयाखैना बिसोरो एबार बल खेला गासै खेला जोबजोब्बाय बा बल खेला फाटा फाटि आरो दा नायनि बल खेलाखौबो जासमिनाबो हिङाव नाङा जाखोलै आं सन्देह दंसैलै नायाखिसै बुनांगौसो बुखोदो जायखिजाया दिनैनि भिडिअआ बेखिनिसै लोगोफोर गुबुन गुबुन गामियाव बेफोरबायदि खेलाफोरखौ होआनो जों गामियाव होनाय जायो दा नोंथांमोना जोंनि बे बायदि खेला होनायखौ माबायदि मोनदों दा जोंनि माखासे रायजो राजाफ्रा ओरैबायदि सिन्था खालामदों जाहाथे लेखाय फेखाय गुबुनाव थांनाङा बा गुबुनावहाय थाङा बा गुबुन गाज्रि जाथायफ्रा जाया बेनि थाखायनो लाइमोनफोरखौ गथ'फोरखौ लाखिनायनि थाखायहाय बेबायदि प्रग्रामखौ खालामदों दा माबायदि मोनदों नोंसोरो आंनो खोन्थाहरबानो जाबाय भिडिअखौ दिनैयाव बेखिनियाव फोजोबनाय जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना लादो